जे दाखालि बावैसो सिगां जे डाम्पारनि कालेक्शनखौ लानानै जे ससियेल मिडियायाव माखासे भाइराल जानायखौ नुनो मोनबाय थादों दा बिनि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय आङो दिनै ससियेल मिडियाखौ लिंहरनो गोनां जादों फंनैसो बुंनांगौनि बाथ्राया बेनो जे बै जे जायगायावहाय इलिगेलि कालेक्शन जाबाय थादों आरो बे इलिगेलि कालेक्शन जाबाय थानायखौ खोनानानै बे जायगायावहाय डिपार्टमेन्टजों लोगोसे जों सानैसो लोगो नांनानै थांफानाय जादोंमोन आरो बे थांफानायाव जाय मानसिफ्रा इलिगेलि बारहोदों बा इलिगेलि एन्ट्रि लादों बैसोरो जोंखौहाय स्रोदै फट' खेबखुमानानै दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियायावहाय जोंखौ भाइराल खालामदों आरो भाइराल खालामनो नाजागासिनो दङ दा बेखायनो आं बेखौनो बुंनो सानगोन जे टटेलि बेवहाय इलिगेलि बारहोग्रा माखासे व्यक्तिफोर दं जाय व्यक्तिफ्रा जों नायनायावहाय जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बे मानसिफोरखौ सिनायनो मोनो नामा बे मानसिफोरखौहाय निश्चय सिनायनो मोनो मानो होनबा बिसोरो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि इलिगेलि बिसोरो बारहोग्राखामोन आरो बेफोरबायदि दादागिरि टाइपनि बिसोरो दिन्थिनानैहाय सानफ्रामबो माने बेफोरबायदि इलिगेलजों सोलिग्रा मानसिखामोन बिथांनि मुंखौ मिथिनो मोनथिगौ दा बिथांनि मुङा मनज बसुमतारी जायखौ गल्डन होननानै मोनथियो आरो बेजों लोगोसे माखासे बिनि लोगोफोरबो दंफायोमोन मुस्ताफा होननाय आरो राजु होननायबो दंफायोमोन बिसोरो टटेलि बे गल्डनजोंनो थाफानानै खामानि मावग्रा आरो इलिगेलि बिसोर खामानिखौ मावबाय थाग्राखा दिनै नोंथाङा सरकारनिसिम मा खावलायनो सानो आं बेखौनो सरकारनिसिम आं खावलायनो सानोदि जाय मानसिफ्रा दिनै इलिगेलि सानफ्रामबो बेफोरबायदि बारहोबाय थादों बा एन्ट्रि लाबाय थादों बै बिथांमोननि सायावहाय थाबैनो सरकारा एक्सन लानांगौ जाहाथे बेफोरबायदि इलिगेल मावनाय खामानिफ्रा थाबैनो जेन बन्द जायो आं बेखौनो सरकारनिसिम गोख्रों आङो खावलायदों आरो बेजों लोगोसे आङो सरकारखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे दिनै जाय व्यक्तिफ्रा इलिगेलि खामानि मावनानै दानि सोलिफुबाय थानाय सरकारखौहाय जे ब्लेम होबाय थादों फेक एलिगेसन लाबाय थादों दा बेफोरनि सायाव सरकारा गोख्रैनो थाबनो एक्सन लानांगौ आरो बिसोरनि जे इलिगेलि सोलिबाय थानाय जे बिसोरनि माइनिं बेफोरखौ थाबैनो बन्द खालामनांगौ मानो होनोब्ला बिसोरो बेफोरबादिजोंनो दिनैनि दिनाव सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावनो सानो जे गल्डन जायखौ मनज होननानै बुङो जे बिसोरो सरकारखौ ब्लेम होआलासेनो दस्रा खामानि मावनानैबोथ' जानो हायो किन्तु दिनैनि दिनाव मानो बेफोरबादि इलिगेल गावसोरनो माने फेक माने भुल खामानि मावनानैब्लाबो सरकारनि सायाव जे बेफोरबादि लाबोबाय थायोबा किन्तु सरकाराबोथ' निश्चय एक्सनखौ लाखागोन दा बेखायनो बिसोरो दस्रा राहा लानानै सोलिब्ला साबसिन जायो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनी ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो